आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर आंनि बिदा आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिकआव मावबाय थानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टमोन फैनानै बिथाङा जोंनि हान्जा BPPF नि आफादगिरिमोन आरो जोङो जेब्लायबो बिथांखौ जोंनि BPPF निफ्राय गोदो BPF दा EPPL दा बे हान्जानि जोङो बेखौ बयनिफ्रायबो गोजौसिन मासिनि दैदेनगिरि होननानै जों मानिबोदोंमोन माबा खारनाव बिथाङा जोंनि हान्जानिफ्राय BPF हान्जायाव थांदों थेवब्लाबो बिदा फंबायनि सोमोन्दोआ दङ जोङो बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारिखौ मानिनानैनो बिथांखौ खुलुमहरनानै जों बिदा फंबाय सानैजों मोनसे मोजां एटमस्फियाराव मोजां मोनसे आबहावायाव दतमायाव जों बिसायख'थिखौ गेलेगोन आदा रबिराम नार्जारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय बिथांनाव अल दा बेस्ट आं जासिहरबाय आरो जों सानैजों बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारि आं दतमानि बिसायख'थिखौ जों जोबोद मोजां थासारियाव गेलेगोन होननानै आं मिजिंथियो BPPL नि आगुनि जितु MLA भुपेन बर' बिथाङा दोलोनिफ्राय टिकेट मोननायनि थाखाय रिजाइनेसन होबाय आरो BPF दोलोआव हाबनायनि इसारा